मोनसे नेशनेल दोलोनि मोनसे थुनज्लायनाय सोमजिदों बे जानोनो हाया मा पलिटिकेल पार्टि दानो सोरबा सोरखौबा थुनज्लायनांगौनिथ' खोथा गैया अलरेडि सोरनिबा फाव फान्दायनायाव दिनै जोंनि जि थै जिउ होनानै मोननाय बिटिसि बेयावहाय अलरेडि नेशनेल पार्टिया हाबखांखाबाय बेनि थाखाय दायनिगिरिया सोरबासो अलरेडि हाबनाया दा जों बेखौ बोरै गाबथाबायनो हागोन नामा जोंहा बायदिसिना जोंनि सिक्स शेड्युलनि जि पावार फांसन्स गोहोफ्रा कार्टेल जालांबाय थागोन बेफोरखौ जों हमथानो हागोन नामा जोंनि जौगाबोनाय बा सिखांबोनाय जा लाइमोनफोर यां जेनेरेसनफोर बिसोरनि इयुनखौ जोङो मोजाङै दिदोम मोनसे मोजां राजखान्थियारि आबहावानि सिङाव लाखिनो हागोन नामा दिदोम सान्थि लाबोनो हागोन नामा बेफोरखौ साननानैसो जोङो बे एपिबिखौ दानाय जादों रावनिबो थुनज्लायनायाव बे बुंनांगौखाय सोरबाया बुंदों बाट बे जानोनो हाया बिटिसि बिसायख'थिया खुंजानायनि गेजेराव बारा गोबाव गैलिया नोंथांमोना रायजो राजानि गेजेराव मा इसु बा थांखिखौ लानानै जों जि थांखिखौ लानानै दादों बे थांखिखौ लानानैनो जोङो हाबगोन गिबियावथ' जोंनो बे बिटिसि हालामावहाय गासैबो मोनसे बिकल्प बा गुबुन राहा मोनसे नागिरनानै दङमोन अल्टारनेटिभ मोनसे बेखौ जोङो थोंजोङै होदों दिनै इनफेक्ट जायफ्रा थाखानाय हान्जाफोरखौ आंगायदोंमोन बिसोरो हरै जाया सोरबाया नेसनेल पार्टिफ्रावनो हाबनानैब्लाबो थागोन बेबायदि साननायफोरखौ दिनै जों होबथानो हादों दा गोबां रायजो राजाया जोंजों फैदों बेबादिनो जों सानो जे जोङो जोंनि बे बिटिसि हालामावहाय मानसिया साननाय बादि सोरबा भट बोखावनो जोंखौ लोरबां खालामनो नङा नाथाय जोङो बिटिसिखौ गोख्रों खालामनोसो जोङो बिबान लानो आरो बाहागो लानो थाखाय एपिबिखौ जोनोम होदों बिटिसि बा बिटिआरआव मोननै गोख्रों राजखान्थि हान्जा दं रिजनेल पार्टि थारैनो बिथांमोना फेलार जादों होननानै बुङो रायजो राजाखौ दा जों रावखौबो दाय होनानै एपिबिखौ दायाखै सोरखौबा सुथुर साननानैबो जोङो एपिबिखौ जोनोम होआखै नाथाय जों नुहुरदों जे जोंनि यां जेनेरेसन एबा लाइमोनफोरनि इयुना मोजां नङा बिटिसियावहाय जों बिटिसिखौ ओरैनो मोनाखैमोन थै जिउ होनानै मोननाय सोरबाया दासिम जेलाव दङ बेवहाय जेलाव थानायफोरखौ मान होनानै मुंख्लं जानायफोरखौ मान होनानै जायफ्रा जिनाहारि खालामजादों बिसोरखौ मान होनानै जायफ्रा बुख्रुब सुख्रुब खालामजाबाय इनाय अनागारै पुलिस आर्मि सिआरपिएफफोरजों इनाय अनागारै बाहायजाबाय बिसोर गासैखौबो मान होनानै आरो जोंनि थाखानाय जों बांद्राय मोनासैबाबो जि मोनदों बे थाखानायखौ जोङो होबथानो थाखायसो जोनोम होदों आरो गुबुन जा हान्जा दंखायो बिसोर गावनि खामानि मावलांगोन जों जोंनि खामानि मावलांगोन मेडाम मोनसे सोंथि परबतजरायाव टानेल पावार प्रजेक्टआ जुडिसियेलनि मुङाव रायजो राजाफोरनि हाखौ सेख'दों होननानै दायो ससियेल मिडियाआव नोंथांमोना नुदों जानो हागौ मेडाम नोंथांमोननि दोलोनिफ्राय दासिम फंसेबो बाथ्रा बुंनो मा बुङो नङा बे नोंथाङासो नुवाखै खोमा जों अलरेडि एपिबिनिफ्राय जायगायाव थांबाय थांनानै रायजो राजाखौ लोगो हमहैबाय जोंनि एपिबि हान्जानि स्थितिखौ जोङो क्लियारलि जोङो बुंबाय लोगोसे जोङो हयथ' गुबुन हान्जाया दासिम होआखै खिन्थु एपिबि पार्टिया गांसे गोसोखां बिलाइ मेम'रेन्डाम जोङो CEM प्रमद बर' बिथांनोबो जोङो अफिसाव गथायदों आरो आं गावनो पार्सनेलि प्रमद बिथांनो आङो सफ्ट कपिबो हरदों बेवहाय जों थांदोंबो जोंनि स्थितिखौ जोङो क्लियार खालामदों आरो जोङो मेम'रेन्डामबो होदों बेखौ जाहाथे नायफिनो जिल्लानि जे बिबानगिरि बिथांमोनखौ दाखोनानै लाबाय बिथांमोनखौ माबायदि मावलांनो बिथोन आं बेखौनो खावलायगोन बिथांमोनखौ जे जों जिहेथु गादिनि पावारनि थाखाय नङा थाखा फैसानि थाखाय नङा जोङो थाखा फैसा आरो नंखायनि सायाव थागोन आरो जों मोनसे गिदिर बिबानसो लानो फैदों जोंनि बे राजखान्थिया मोनसे सोमावसारनायसो जागोन जे खौसेनि थाखाय राजखान्थियारि सोमावसारनाय मोनथायनि थाखाय राजखान्थियारि सोमावसारनाय आरो जौगाथायनि थाखाय राजखान्थियारि सोमावसारनाय आरो लोगोसे दिदोम सान्थिनि थाखाय राजखान्थियारि सोमावसारनाय बेवहाय बे गिदिर बिबानखौ लानानै जोंनि दिनै दाफुंजानाय डिस्ट्रिक्ट आफादाव काजलगांव डिस्ट्रिक्ट आफादाव थानाय बयबो दैदेनगिरि आरो बाहागो मोननायफ्रा सिरियासलि खामानि मावगोन होननानै आं मिजिं खालामो मोनसे खोथाखौ मिथिनो लुबैदों मेडाम एपिबि दोलोआव 40टा समस्तिनि गासिबो जायगायावनो बिजाथि फसंदों गासिबो जायगायाव देरहाजोबनो हाब्लाबो बबे ओनसोल बा समस्तिखौ नोंथांमोना देरहागोन होनना सानो ना जों दासिम माबेयाव गेलेगोन बेखौहाय जोङो थांखिखौनो लाथ'वाखै जों दा बे दाननि जुन दाननि 30 अक्ट'सिम जोंहा मोनसेल' सिंगोल हाबाफारि बे जाबाय कमिटिफोर दानाय डिस्ट्रिक्ट कमिटि ब्लक कमिटि आरो प्राइमारि कमिटि आरो बुथ कमिटि बेवहाय बे दाखांजोबनानै जुलाइआवसो जोङो जा इलेक्सन एबा बिसायख'थि फैगासिनो दङ बेनि थाखाय सावरायगोन आरो जों दासिम मोन 40 सिटाव गेलेगोन
ना नैजियाव गेलेगोन बेखौबो जों थांखि लायो ओमफ्राय गासैबो इलेक्सन रिलेटेड बाथ्राफोरखौ जोङो जुलाइनिफ्रायसो सावरायगोन रायजो राजाफोरा दासिमाव माबोरै समर्थन खोब मोजां समर्थन होदों जों जेसेबां सानदों बेनिफ्राय गोबां ओमफ्राय दा सानफ्रोमबो गासैबो डिस्ट्रिक्टनिफ्राय खालि जोंनिथिं मानो जइनिं लाफैयाखै मायाखै बेखौल' बुंहरबाय थादों खिन्थु जोङो दा पाब्लिक जइनिंखौ जों लाथ'वाखै जों गुबुन गुबुन हान्जानिफ्राय दिनै साब्रै फैदों जइन होदों बिबान लादों जइन होदों बिबान लादों बे टेक्टिक्सआवसो जोङो खामानिखौ मावलांबाय थादों जोङो बेफोरखौ फोसावाखैबो जों एसे ल' प्रफाइल मेनटेन खालामनानै दङ खारन जोंहा कमिटिफ्रा जाजोबाखै आरो जोङो बेनिखाय गोदान हिसाबै कमिटिफोरखौ कमप्लिट खालामना लानानैसो जोङो पाब्लिकनि गेजेराव अपेनलि थांगोन आरो अपेन जइनिंखौ मावगोन बेवहाय आं रायजो राजाखौ खावलायो जाय जाय जोंखौ मदद होनो गोसो जेराव जेराव दासिम हांखुर जानानै नेनानै दङ आरो साननैसो नेबाव जों जेरावबो थांगोन आरो जों बयखौबो जइनिं खालामहोगोन जोंनियाव जोङो नाजावगोन थेंक इउ नोंथांमोना दिनै नैबे जोंनि डिस्ट्रिक्टनि कमिटि दाफुंनायाव नुजाफैबाय आरो बेजोंनो लोगोसे नोंथांमोननि चेनेलखौ नायगिरि गासैखौबो आरो जोंनि एपिबि हान्जाखौ अनसायगिरि गासैखौबो बे समावहाय हामलायथि बावदों दिनै जोङो नैबे थुक्राझार चिरां इयुथ कमिउनिटि हलावहाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय काजलगाव साब डिभिजननि सिङाव डिस्ट्रिक्ट कमिटि दानानै लाबाय बेयावहाय जोङो प्रेसिडेन्ट हिसाबै मोननो हादों महेस्वर बसुमतारी आरो बेजों लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि एडमिनिस्ट्रेटिभआवहाय मोननो हादों जोङो बिर दत्त बसुमतारी जोङो बे समावहाय चिरां 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटिनि जानानै बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय आरो आसा खालामो जे बिथांमोना जोंनि बे हालामनि थाखाय बा मोनब्रै समस्तिनि थाखाय मोजां हाबा मावलांगोन जोंखौ मोजां दिथा खालामबाय थागोन आरो बिथांमोननि दिथा होनायजों लोगोसे जोंबो जोंनि गाहाय लेभेलावहाय जोङो खामानिफोरखौ मोजाङै मोजां मावलांबाय थानो हागोन बे समावहाय दिनै जोङो आलासि हिसाबै जोंनिनो एपिबिनि गायसनगिरि बा प्रेसिडेन्ट जाय बिथां डक्टर अनजालि प्रभात दैमारि बिथाङानो जोंनि गेजेराव फैनानै बिथांमोनखौ नैबे कमिटिनि जिथु सोद्रोमाफोर बिथांमोनखौ दिनैहाय दाफुंनानै होबाय आरो बिथाङा बिथोन होलांबावबाय जे जाहाथे नैबे कमिटिखौ आब्रुथि गोनाङै मोनसे सिस्टेमेटिक लाइनावहाय जेब्लायबो सालायलाङो आरो जाहाथे गुबुनखौ जोङो इनाय हिंसा खालामालासिनो जोंनि बे पार्टिखौ जेब्लायबो रायजो राजाखौ लाफानानै रायजो राजानि मोजांनि थाखाय जोङो जेब्लायबो हाबा मावलांनो थाखाय बिथाङा जोंखौ बा दिनैनि बे गोदान कमिटिखौहाय बिथोन होदों 14 नं चिरां दुवार हिसाबै नोंथांमोना बिजाथिखौ माबायदि बिजाथिखौ सायख'नो बिजाथि होननानै बुंनो थाङोब्ला जोंथ' दानो डिक्लेयारबो खालामनो हाया नाथाय जायखौ जों सायख'दों बिथाङा ओरैबायदि माने पाब्लिकजों मोजां मोनजानाय पाब्लिकनि खाथियाव खामानि मावनो हाग्रा सासे गोरों गियानि मानसि जों बिथांखौ अलरेडि सायख'नानै दोनना लाबाय नाथाय जोंहा दिनैहाय डिक्लेयार होनायनि जोंहा मोन्थाय गैया बेखायनो सम फैयोब्ला जोंनि गाहाय लेभेलनिफ्राय जिथु जोंनि बे एपिबि पार्टिनि आफादगिरिया जोंनिफ्राय सोंनाय फिन्नायखौ लानायनि गेजेरजों केन्डिडेटखौ डिक्लेयार खालामगोन बे समावसो जोङो नामखौहाय जोङो अफिसियेलि डिक्लेयार खालामना होनाय जागोन जों सिंजों सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों नोंथांमोना 14 नं चिरां दुवाराव सासे आइजोखौ बिजाथि होगोन बेखौ जोङो क्लियारलि जोङो बेखौ दिनै आं जेरै बुंदोंमोन बेखौ जों अफिसियेलिबो जोङो डिक्लेयार खालामनो हाया जे बिथाङानो जामारगोन बेखौबो जों बुंनो हाया नाथाय जोंनि जिथु एपिबिनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिनि बिथोन बायदि जे सोरबाफोर बिजाथि लुबैनानै खामानि मावोब्ला बेखौ गनायनाय नङा होनना बुंदों नाथाय पार्टिनि मोजांनि खामानि मावनायनि गेजेरजों जेब्ला रायजो राजाया बिथांखौ मोजां मोनगोन बिथांनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोनगोन बे समावहाय रायजो राजाया बिथांखौ गोजौसिम दैथायहरोब्लासो बिथांखौ माने डिक्लेयार होनाय जागोन